बाक्सानि दिरिं दैमानि सायाव थानाय दालाङा दैबानाजों गब्रबाय। दलं जसनायाव लामा हान्थियारि सानै सुबुङा जाब्रथायाव गोग्लैनांदों, खुनुरुखुमसो जिउ रैखा। जाथायथिलिखौ जिल्ला बेंगिरिया नायगिदिंहैदों। दैबानाजों फिन जिल्लानि गोबां ओनसोला लोमसाव जादों। बाक्सा जिल्लानि नयाबस्ति, सुबनखाता, निकासि आरो जिल्लानि सदर थावनि मसलपुरजों फोनांजाब लामानि दिरिं दैमानि सायाव थानाय पाक्कानि दालाङा मैया जुब जुब अखा हानायनि जाहोनाव भुटान हाजोनिफ्राय गोबारै बोहैबोनाय दैया बुस'नानै लाङो। मख'जाथावनादि ओनसोलनि हान्था मेलानि मोनसेल' मोजां राहा गोनां आरो सानफ्रोमबो सुबुंनि होंगो दोंगोजों आबुं बे लामानि दालाङा मैया जसनायाव लामा हान्थियारि आरो ओनसोलनि फरायसा, फालांगिरि मावख'गिरि आरो सरासनस्रा सुबुंफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। बबेखानि बे दालाङा जसनायाव दालां साजों हान्थिनाय सानै सुबुङा दलं सानिफ्राय गोग्लैयो। नाथाय दलं सानिफ्राय गोग्लैब्लाबो बे सानै सुबुङा खुनुरोखोमै जेबो जोखोम जायाजासेनो जिउ रैखा मोनो। ओरैहाय ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला दिरिं दैमानिफ्राय सानफ्रोमबो अन्थाइ बाला बायदि जावखांबाय थानायनि जाहोनावनो मैया बे दालाङा गेजेरावनो जस'नो गोनां जायो। ओरैहाय ओनसोलनि मोनसेल' गोनांथार लामानि बे दालाङा जस'नायनि जाहोनाव निकासि, मसलपुर, बरमा बायदियाव थांनाय सुबुंफोरा बेसेबा गोजान लामा नलबारिजों गिदिंनानै फैनांगौ जायो। मैयानिफ्राय नारा-नाथा अखा हानायनि जाहोनाव नयाबस्ति, सुबनखाता, निकासि, मसलपुर लामानि लोगोसे जिल्लानि मोनसे गोनांथार लामा बागानपारा, बरबरि, मसलपुर फोनांजाब लामाया बागानपारानि बेंसिमारि गामियाव जस'नायनि जाहोनाव बे लामायाबो बन्द' जानो गोनां जायो। दलं जस'नाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर पेगु आरो PWD बिफाननि बिफानारिफोरा जाथायथिलियाव थांनानै नायगिदिंहैयो। एरैहाय मैयानिफ्राय नारा-नाथा अखा हानायनि जाहोनाव जिल्लानि गोबां दैमाफोरनि दैया लोब लोब बारायनाय जाहोनाव जिल्लानि गोबां गामिफोरा दैनि गेजेराव थानो गोनां जायो। खौरां मोननाय बायदिब्ला जिल्लानि बागानपारा बेंखन मावखुलिनि सिङाव थानाय गड़भितर, जार तालुक, उजिरघाट बायदि बायदि गामिफोरा फिन दैबानाया लोमसावनायनि जाहोनाव बैफोर गामिनि गोबां सुबुंफोरा दिनैसिमबो राहा बादायाव थानो गोनां जायो। আজি সুবনখাতাত আমাৰ ধাৰাসাৰ বৰষুণ হৈ থকাৰ ফলত ৰাতিৰ পৰা লগতে ভূটানত ধাৰাসাৰ বৃষ্টিপাতৰ ফলত এই নৰা পাগলীয়া নদীয়ে এইখন মুছলপুৰ, নিকাচি, সুবনখাতা সংযোগী দলংখন মাজতে ছিঙি গৈছে। লগতে দুটা ষ্টেপ নোহোৱা হৈ গৈছে। ইয়াত মানুহ অহা যোৱা আছিল। আজি লগতে মঙলবাৰো আছিল। মানুহ পিছল খাই পেলাই নদীৰ পানীতে পৰি গৈছে। মানে মানুহ আহি থকা অৱস্থাতে দলংটো পৰি গৈছে। মানুহ আহি থকা অৱস্থাত দলংখন মানে পৰি গৈছে, লগতে বাইকো পৰিছে। ইয়াত মানুহে একো